के लोग पोस्टर लेके जा रहे हैं, वो लोग आगे रहेंगे, उसके उन लोगों के साथ खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। हायोब्ला भिडिअसखौहाय लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय गिबिसिनथार भिडिअआ नोंथांनियाव सहैनाय बायदि। स' रायजोफोर दिनैनि गिबिसिनथार भिडिअआव जोङो सावरायलायगोन नैबे खास्रि बास्रि बुथारजानाय सासे फरायसानि सायावहाय। नैथियाव जोङो सावरायगोन चिराङाव जानाय दुंहाव थासारिनि सायावहाय। थामथियाव जोङो सावरायगोन बैरबखुन्दआवहाय जुवा गेलेनायनि सायावहाय। जोबनायाव जोङो सावरायगोन इउपिपिएलनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि क्रिसमास फालिनायनि फंनैसो सायावहाय। स' रायजोफोर बे समावहाय जोङो सावरायनोसै नैबे खास्रि बिस्रि बुथारजानाय सासे जायनि मुंखौ जोङो एन्जेल चाकमा होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। बिथाङा देहरादुनावहाय फरायनो थाखाय थांदोंमोन, नाथाय बेयावहाय चाइनिस होननानै बुथारजादों, बेखौहाय जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर। अब्ला रायजोफोर आं बेखौनो बुंनो सानदों, हमारा जो भारतवर्ष है, हमारा भारतवर्ष के अंदर में नॉर्थ ईस्ट भारत के हिस्सा है कि नहीं, मैं मोदी जी से पूछना चाहूंगा। हमारा नॉर्थ ईस्ट भारत का हिस्सा है कि नहीं? जितना भी नॉर्थ ईस्ट से साउथ में आओ काम करने के लिए, पढ़ाई करने के लिए, लेकिन हमको क्या बोलता है? चाइनीज चैंकी मोमोस। क्यों? क्या ये साउथ में रहने वाला देश का आदमी लोग हमारा नॉर्थ ईस्ट का चेहरा पसंद नहीं है क्या? हमारा नॉर्थ ईस्ट को भारत का हिस्सा नहीं मानता है क्या? मोदी साहब जी, आपका देश में देहरादून जो उत्तराखंड है वहां पे इतना गंदा नजर देख के हमारा नॉर्थ ईस्ट का जो पढ़ाई करने के लिए, स्टडी करने के लिए आया था उसको क्यों मारा? सारी तरफ हमारा नॉर्थ ईस्ट का आदमियों के नजर में आप लोग का नजर कभी भी चाइनीस लगता है, ये गलत बात है। अगर सोच रहे हैं अमित शाह जी, नरेंद्र मोदी जी नॉर्थ ईस्ट भारत का हिस्सा नहीं है, तो हमारा नॉर्थ ईस्ट को अलग से करवा दो, हमारा नॉर्थ ईस्ट को अलग से देश बना के दो, हमें वहां पे रह के आराम से काम करके जी भर के हमें रहेगा, हम काम करके खाएगा अपना देश में, अगर हिस्सा नहीं है तो। लेकिन ऐसा इधर उधर भागने के टाइम में, काम करने के टाइम में भी, पढ़ाई करने के टाइम में भी इतना अत्याचार नहीं करना चाहिए। बहुत गंदा है ये, अच्छी बात नहीं है, इतना बुरी नजर देखना नहीं चाहिए। मैं अपना देश से बाहर में हूं, इसलिए मैंने भी मालूम है कि हमें क्या बोलता है। शॉपिंग मॉल में शॉपिंग करने के टाइम में, अपना रूम से बाहर जाने के टाइम में हमको क्या बोलता है? चाइनीज से तो बोलता है, किसी ने बोलता है सिंकी, किसी ने बोलता है मोमोज, ये बात सही है। इसलिए मेरे तरफ से मैं ये कहना चाहूंगा, त्रिपुरा का जो ये लड़के को इतना बुरी तरह से मार डाला, इसके लिए न्याय देना जरूरी है, जरूर न्याय देना चाहिए। जब तक न्याय नहीं मिलेगा तब तक आप लोग आंदोलन करते रहो, ये मेरी तरफ से मैं आप लोग को रिक्वेस्ट करता हूं। बे समाव फैदो नैथियाव रायजोफोर, चिरां जिल्लायावहाय दुंहाव थासारि। झारखंड छत्तीसगढ़निफ्राय उरिस्सानिफ्राय थांनानै बे जायगायावहाय, इउपिनिफ्राय थांनानै बे जायगायाव जोंनि 6 शिड्यूल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आसामनि आन्दाराव थानाय बेयावहाय हा आवग्रिनानै थाहैदों बिसोरबायदि मानसिया। दा मोनसे जाथाय जानाय लोगो लोगो दिनैनि समावहाय जोङो नुनो मोनदों जे पुलिस केम्पखौनो एटेक खालामनाय, आखायाव साफ्रोमहाबो लावथि दङ। एसेबां साहस बहा मोनखो? बेखौ बिपिएफ पार्टीनि समावसो नुवाखै होनब्ला? बिपिएफ पार्टीनि गोरोन्थि लामा दिन्थिनायनि थाखायनो बेफोर थासारिया सोमजिदों, आरो बे गासैबो पलिटिक्स। नायलां नोंथांमोना, दिनै सोरबा सावथालखौ सुदों, गाबोन सोरबा बर'खौ सुगोन। समफोर नोंथांमोना नैबे सान्तिपुरनिफ्राय लानानै भुटानसिम थांनोबो दिउस्रिसिमाव गिनांगौ जानानै फैसिगोन।
आरो गसाइगाव बायदि जायगायावहाय सावथालफोरजों दावहा नांनोबो थांगासिनो दङ नोंथांमोना नाय बिपिएफ पार्टी सरकार माब्लाबाबो गोजोन गैया बेखौहाय जों मिथिखागौ देख देख नुबोखानायखा होसो जानायखा बुनो नागिरजानायखा चेकिं खालामजानायखा बेखायनो माब्लाबाबो बावा मिथिबाय दा रायजोफोर दिउस्रि बायदि जायगायावहाय ओरैबायदि गिथावनामोन बेलासि समब्लानो बे लामायावहाय थाबायनो हायामोन जायफ्रा साखाथि फाखाथिनि नोंथांमोना हयथ' मिथिखायो आं ओरैनो बुङा माब्लाबाबो ओरैनो बुङा रायजोफोर दिनै बिपिएफ सरकार फैनायनि थाखाय बेफोर दुंहाव थासारिया सोमजिदों मानोना बै सावथालफ्रा सिगांनिफ्रायनो बर'जों जुजिगासिनो दङ सेकेन्ड दावहा आरोबाव नांबावनो बे नंखाय नङा सिगांनो खोनाखानायसो नैथि खेब बर'जों दावहा नांनो जुजिदों दिनैनि समाव एनडिएफबि गैया बिएलटि गैया रावबो गैया सोर दं हाग्रामा महिलारि न' सिङावहाय जिरायनानै फैसा बुथुमग्रा हयथ' हाग्रामा महिलारिया न' सिङाव जिरायनानैहाय गिदिर एलईडी टिभियावहाय निउस नायगासिनो दंसो जानो हागौ हा रायजोफोर बेनो जाहैबाय बिपिएफ सरकार थामथियाव नायदो जुवा गेलेदों मेला जोबनानै थांबाय फुजा जोबनानै थांबाय पिकनिक स्पटआव मानो जुवा गेलेदों बेयाव हिन्दी इंलिश राव बाहायलायदों मोनसे गेलेयोब्ला मोननै मोनलांगोन आं बेखौ बुंनो सानदों भैरबकुन्दनि नैबे पिकनिक स्पटआवहाय जे जुवा गेलेदों बिपिएफ पार्टीनि डिपुटि चिफ रिहन दैमारि जोबोद गोजोननाय मोनदोंना नोंथाङा लाजिनो रोङाखिसै सासे ख्रिस्ट सिबियारिनि लिडार जालायनानै नोंहा गन्थं गैया नामा बेबायदि जुवा गेलेनायखौहाय बन्द खालामनो थाखाय हा माइसि लासिं सिंलै धोरोम सिबियारि जालायनानैबो फैसा बुथुमनायावल' मोखां सोमबाय माथो सरन बर' मा बुंनो सानो नैबे जुवा गेलेनायनि सायाव उदालगुरिल' नङा बाक्सायावबो जादों चिराङावबो जादों क'क्राझारावबो जादों जेरावबो मुसुलपुरावबो जादों मोनफ्रोमबो जायगायाव जुवानि आड्डा बेनो जाहैबाय बिपिएफनि सरकार सोरबा रायजोआबो बेखौहाय हमथानो हाया जायगायावनो पुलिस दंखायो पुलिसाबो हमा अब्ला पावारा सोरनिफ्राय फैदों बिपिएफनि सीएम मिस्टार थाक्ला मा होनना बुङो महिलारिनिफ्राय बे पावारा फैदों रायजोफोर मिथिबाय दा दिनै रावबो जेबो खालामनो हाया जुवा गेलेदों पुलिसाबो बिसोरजोंनो लोगोखा जुवा गेलेग्राफोरजोंनो पुलिसा फैसा लादों जुवा गेलेनो होदों नों माबा बुङोब्ला नोंखौसो उल्था जेलाव लांगोन बे जाहैबाय बर'नि गुबुंले थासारि सिदा बुंखानाय आं सिगांबो बिपिएफआ फैयोब्ला जुवानि आड्डा जागोन समाजा दावराव दावसि सोमजिगोन दालाय नुखाबाय दा आइ रिभार अपेनिं जाबाय दैजिं फेस्टिभेल अपेनिं जानो थांगासिनो दङ अपेनिं जाजेननायावनो सासे बर' लाइमोननि जिउ खहा सासेया आघात आरोबाव सेकेन्डआव नुबावबाय जोङो लामा गेजेरावनो अट' बेलथायनाय आरो उनाव मा जालांबावगोनथाय नायलांबाय था रायजोफोर जोबनायाव जोंहा रन्जित बसुमतारी सारा इउपिपिएल पार्टीनिफ्राय बिथां इएम रन्जित बसुमतारी सारा गावनि न'आवहाय ख्रिस्टमास फालिदों गोजोननाय मोनदों बे ख्रिस्टमास फालिनायावहाय जाहोनाय लोंहोनायखौ नुनानैहाय जुदि इउपिपिएल सरकारा थानायमोनब्ला सोरखौबा सुनायबो नुनाय नङामोन बेबायदि आखायाव लावथि लानानैहाय जेल एटेक खालामनाय थाना एटेक खालामनाय बेफोरखौबो नुनाय नङामोन दिनै गासैबो खर' गाज्रि मानसिफ्रा फैसा नाजावनानै स्रि स्राय थानानै दङ मानोना सैमा फाग्लाफोरबायदि हख्रावग्राफ्रा बैसोरनो खामोन नालाय दा बिसोरो स्रि जाबाय दा सोर थैयो सोर थाङो बेखौहाय बिसोर नांजाला है थैथों गावबा गाव गोरोन्थि बेनि अनगा जेबो गैया बे समावहाय बर' हारिनि थाखाय गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि